हेलो एभ्रिवान आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय नै दायो आङो क्रिसमास केरल मोसाहैनो नागिरदों माबायदि मोसायो नै नोंथांमोना नायनानै जाबाय नै मोसाजेनबायमोन दाबिदनि नोगोराव फोरबो जिसु जोनोम जाबाय मानसिनि गेजेराव गोजोननाय लाबोबाय मानसिनि गेजेराव बुहुमनि गेजेराव मानसिनि गेजेराव बुहुमनि गेजेराव संसारनि गेजेराव मानसिनि गेजेराव बुहुमनि गेजेराव संसारनि गेजेराव दाबिदनि नोगोराव फोरबो जिसु जोनोम जाबाय मानसिनि गेजेराव गोजोननाय लाबोबाय बोसोरसेनि बे दिना मोनफैदों बोसोरसेनि बे दिना सफैबाय बोसोरसेनि बे दिना मोनफैदों बोसोरसेनि बे दिना सफैबाय मोसाखांनानै दायो नै खाजि जानोसै लाइन थाबाय बयबो जानोसै दायो नै जाग्रोसै नै दायो जाखांबाय दायो आलदा न'आव मोसाहैनोसैलाय बिबारा जि साइज नै बुगेनभिला जोबनाय जेरावबो नै बिथिंबो नै बिसिना जि मोजां नार्सारि बायदिसो मालाय नै मोसानो फैनाया बिबारखौसो नागिरजोब्बाय बयबो आयाथ' आयै जाखाबाय नै गानै गैजाया दा
जोनोम जाबाय मानसिनि गेजेराव गोजोननाय लाबोबाय मानसिनि गेजेराव बुहुमनि गेजेराव मानसिनि गेजेराव बुहुमनि गेजेराव संसारनि गेजेराव मानसिनि गेजेराव बुहुमनि गेजेराव संसारनि गेजेराव दाबिदनि नोगोराव फोरबो जिसु जोनोम जाबाय मानसिनि गेजेराव गोजोननाय लाबोबाय बोसोरसेनि बे दिना मोनफैदों बोसोरसेनि बे दिना सफैबाय बोसोरसेनि बे दिना मोनफैदों बोसोरसेनि बे दिना सफैबाय ओइ बिनानावमोन ओइ लोगो लोगो फैदो रंजानि लोगो लोगो ओइ बिनानावमोन ओइ लोगो लोगो फैदो रंजानि दाबिदनि नोगोराव फोरबो जिसु जोनोम जाबाय मानसिनि गेजेराव गोजोननाय लाबोबाय बुगेनभिला गोजा मोसाखांबाय दायो खाजि जानोसै बिबार बागान गोजा नैबे आदै नै न'आवहाय बुगेनभिला गोजा नै जेरावबो डिफरेन्ट कालारनि जोब बैथिंबो दं नै दायो खाजि जानायनि नामाव आर'ज खालामग्रोदों खाजि जानायखौ लायासै आङो दहाय लाखानायखाय नै सा बिबारा आरोबाव गाहायाव नै बिदि गोजौआव नै लाइन आंना लोगोफ्रानो याननि लोगोफोर सासे नुवासै ओंखारथ' यानि लोगोफ्रा मा नाम दे खिथा दं आंनि नामा विनस्टन नोंनालाय आंनि नामा ग्रेस मा क्लासाव फरायो 6 5 यानजों समान हाय होनदो दे बेवहाय आफा इसोरा क्लास जोबनायनि नै बयबो जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनो आरो उन्दै गथ'फोरनो बोर होफ्लायथों प्रभु जिसुआ जेरै फोरोंदोंमोन गावनि सोलोंग्राफोरखौ बेबादिनो उन्दैफोरा गेदेरफोरखौ मान होथों आरो गेदेरफोरा उन्दैफोरखौ अननो सोलोंथों बेबादि बोसोनखौ लानानै दिनै इउथ कमिटिया जेबादि हाबाफारिखौ लाबाय बेनि थाखाय थारैनो साबायखर होनो गोनां आङो प्रेसिडेन्ट बरिं जानानै बे समाव इउथ कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो बेनोसै आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन भिडिअखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्टफोर हरबानो जाबाय बाय